So दिनै आङो मोनसे इम्पर्टेन्ट टपिकआवहाय आरो रायलायनो सानदों मोस्टलि आंनि क्लिनिकआवहाय पेरेन्ट्सफ्रा बिमा बिफाफ्रा गावनि गथ'फोरखौहाय लाबोयो आरो बिसोरनि हाथाइ सानायनि थाखाय बिमा बिफाफ्राबो बिराद टेनसन जायो गथ'आबो स्कुल थांनो हाया जानो हाया बिदि जायो स' आंनि प्रेक्टिसावहाय बांसिन गथ'फोरखौहाय बिदि लाबोयो थ' आं दिनै नोंथांमोनजों मोनसे क्लिप शेयार खालामनो नागिरदों बे आंनि सासे पेशेन्टमोन बिराद उन्दै जस्ट 4 years old नोंथांमोना नायनो हागोन बिनि बे हाथाइनि कन्डिशनखौहाय आं बे क्लिपावहाय होदों बेनि बे कन्डिशनखौहायनो जोङो मा होनो अर्ली चाइल्डहुड केरिस बिनि नामा अर्ली चाइल्डहुड केरिस आरो बेहा मेरला नाम दं बेखौ रैम्पेंट केरिसबो बुङो जोंनि टार्म्सआवहाय बा नार्सिं बटल केरिस स' बे अर्ली चाइल्डहुड केरिसआ बांसिन उन्दै गथ' 6 monthsनिफ्राय लानानैहाय बिदिनो 2-3 yearsसिमावहाय बेखौहाय नुनो मोनो नोंथांमोना नुखादों बिनि हाथाइया गासिबो केभिटि जाजोबनानैहाय गोजौनाबो जामलांजोब्बाय गाहायावबो बेना कन्डिशना बिराद गाज्रि जानानैहाय दङ बेखौनो जोङो अर्ली चाइल्डहुड केरिस होननानैहाय बुङो बे उन्दैयावहायनो जायो आरो नार्सिं बटल केरिस मानो होनो बांसिन बिदिया बै गथ'फोरनावहाय नुयो जायफ्रा बटलजों गाइखेर लोङो बा फर्मुला जायो मोनायावहाय बिसोरो बे बटलजोंहायनो सोबनानैहाय बिसोरो उन्दुलाङो बा बिमानि गाइखेर जानानैहाय खुगायावहाय लानानैनो बिसोरो उन्दुलाङो जुदि हाथाइफोरखौहाय मोजां क्लिन खालामनानै होआ होमबा नेक्स्ट स्टेजावहाय माने एसे देरबा बेबादि हाथाइ एम्फौ जानायनि चान्सेस थायो स' आं दिनैहाय माखासे बिनि कजेस जोङो आरो बिनि प्रिभेन्सन मा खालामनानैहाय जोङो बेखौहाय होबथानो हायो स' बिनि माखासे कजेस फार्स्ट कजआनो जाहैबाय जुदि जोङो जेब्लानो जोंनि गथ'फोरनि हाथाइया ओंखारो जोङो अब्लानो जुदि हाथाइफोरखौहाय जोङो मोजाङै साफा खालामनानै होआ आं आंनि मोनसे भिडिअआवहाय खोन्थाखांखाबाय माबायदि जोङो हाथाइफोरखौहाय क्लिन खालामनांगौ थ' जेब्लानो गथ'आ गाइखेर जायो बा माबाफोर जायोबा उन्दैनिफ्रायनो बेखौहाय जोङो साफा खालामनानै होबोनांगौ होमबा जोङो बेनिफ्राय बिराद जोङो सेफ जानो हायो क्योंकि जोंना गथ'फ्रा ट्रिटमेन्ट खालामनो थाखायहाय बिराद दिगदार जायो खस्थ' जायो बिसोरो कपारेट खालामा बिराद सायो थ' बियो सासे डेन्टिस्टनोबो आरो बिमा बिफाफोरनोबो आरो गथ'फोरनि थाखायबो बिराद स्ट्रेसफुल बेखायनो हागौमानि माने जोङो बेखौहाय प्रिभेन्ट खालामनांगौ जाहाथे माने बिदि नेक्स्टआवहाय जाहैया आं जेब्लायबो बेखौनो होनो जे उन्दैनिफ्रायनो जोङो ब्राशिं हेबिटखौहाय गथ'फोरनो दोनखानांगौ होमबासो बिसोरो देरबा बेखौहाय फल' खालामलांगोन आरो माबायदि खालामनांगौ आं बेफोरखौहाय खोन्थाखाबाय जोङो एसे जोङो माबायदि टुथपेस्टफोर इउज खालामलांनांगौ बिनि भिडिअसखौबो आङो बानायखाबाय नोंथांमोना आंनि चेनेलावहाय थांनानैहाय नायनो हागोन स' बे केरिसआ मोस्टलि नोंना बे बिमानि गाइखेर जानानैहाय मोनायाव जानानै उन्दुनानैहाय जुदि बेखौ मोजाङै साफा खालामा होमबा बियो बिदिहाय जायो आरो जानाय लोंनायफोरजों हाथाइखौ एकदम क्लिन खालामथाराबा ब्रास खालामथाराबा गथ'फोरनावहाय बेखौहाय नुनो मोनगोन आरो बे गथ'फोरनि थाखाय बिराद खस्थ'बो जायो बिराद सायोबो गथ'फ्रा नोंना जानाय नङा बिसोरनि जानाया खमायलांगोन बिसोरो फरायनो हानाय नङा स्कुलफ्राव मोजां थांनो हानाय नङा थ' बिराद प्रब्लेम जायो बेखायनो माने बे पेरेन्ट्सफोरनि डिउटि कि गावनि गथ'फोरखौहाय एभ्रि 6 months आं खोन्थाखानाय बादि एभ्रि 6 months डेन्टिस्टनाव लांनानैहाय चेकआप खालामहोनांगौ ताकि बे जुदि बे बुस्थुखौ जुदि जोङो सिगांनो एसे जाफुनायावहायनो जेब्ला एसे ब्राउन स्पट्स बा माबा ब्लेक स्पट्सफोर नोंथांमोना नोंसिनि गथ'फोरनि हाथायावहाय नुयो बेखौ डेन्टिस्टफोरनो दिन्थिफैनांगौ जुदि सिगांनो बेखौ फिल खालामोबा जोङो एफा बिदि स्टेजसिम जोङो थांलायनाङा दा बे गथ'हा बिराद जानायनि लोंनायनि प्रब्लेम जागासिनो दङ थ' माखासे जोङो डेन्टिस्टफ्रा मा खालामो बेखौहाय पाल्प थेरापि माखासे ट्रिटमेन्ट्सफोर दङ क्योंकि जोंना बे हाथाइया उन्दैनि हाथाइया बिराद इम्पर्टेन्ट जुदि बियो दानो बिदि एकदम केभिटि जालांबायबा जोंनि उनावनि पार्मानेन्ट हाथाइ जे फैगोन बेखौबो बियो इफेक्ट खालामो बेखायनो बेखौहाय ट्रिटमेन्ट खालामजानांगौ नोंथांमोना डेन्टिस्टमोननावहाय लांनानैहाय कनसाल्ट खालाम मेरला ट्रिटमेन्ट्सफोर दङ पाल्प थेरापि ट्रिटमेन्ट्स दङ जों बेफोरबायदि ट्रिटमेन्ट खालामनानैहाय हाथाइखौहाय बासायनो हायो ताकि गथ'फ्राबो खस्थ' मोना आरो पेरेन्ट्सफ्राबो खस्थ' मोना एसेनोसै आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअखौ हागौमानि शेयार खालाम ताकि जोंनि गेजेरावहाय बे एवेयारनेसा फैयो जोङो गथ'फोरनि हाथाइखौ माबोरै केयार लानांगौ बेनि एवेयारनेसा बिराद जोंना खम स' बेखायनो हागौमानि बे भिडिअखौ शेयार खालाम आरो नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ मोजां मोनदोंबा प्लिज लाइक कमेन्ट शेयार एन्ड डोन्ट फरगेट टु साबस्क्राइब आं बिदिनो भिडिअस आरो डेन्टेल टिप्स लाबोबाय थागोन आरो नोंथांमोना जुदि माबाफोर सोंनोबा आंनो कमेन्ट सेक्सनावहाय सोंहरनो हागोन